आथिखालाव जिनाहारि खालामनाय जाथाया सानफा एफा बारानिफ्राय बारासिनसो जानो हमदों। सासे बिफाया गावनि फिसाजोखौनो जिनाहारि खालामदों। क'क्राझाराव फिन इनायै जिनाहारि खालामनाय जाथाय। बिटिआरनि सदर थावनि क'क्राझाराव फिन जिनाहारि खालामदों। गावनि खांनाय फिसाजोखौनो जिनाहारि खालामदों सासे जुनार आखुनि सुबुङा। क'क्राझार सहरनि थागिबि सुबिराम रय मुंनि सासे सुबुङा गावनि गथ' गैजायैयाव सासे गथ' खांना लाफैदोंमोन। नाथाय सुबिराम रय मुंनि जुनार आखुनि सुबुङा खांना लाफैनाय बाथुल फिसाखौनो जिनाहारि खालामदों। थारैनो जोबोद मुगैथाव सासे बिफायानो गावनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनाया। दा जाथाया सोराङाव फैनानै आयेन बादियै क'क्राझार बिजिरसालियाव बिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि सुबिराम रयखौ 10 बोसोर जोबथेसालियाव थानांनाय आरो 5,000 जुरिमाना रांनि साजा फोसावनाय जाबाय। আজি আমাৰ বিশেষ আদালত স্পেশাল কোর্ট যে কোচৰ আদালতে আজি এটা কনভিকশন দিছে। এইটো স্পেশাল কেস নাম্বাৰ 31/18 কনভিকশন দিছে। এইটো আসামী সুবিৰাম ৰায়ৰ কাৰাদণ্ড দিছে 10 বছৰ, সিম্পল ইনপ্ৰিজনমেণ্ট দিছে আৰু 5,000 টকা ফাইন অনাদায়ে আকৌ 2 মাহ কাৰাদণ্ড দিছে। এইটো কেছটো দিছিলে কমপ্লেনেণ্টে এটা কেছ দিলে। কেছটো দিলে 21/6/2018 তাৰিখে দিলে আৰু এজাহাৰত লিখিলে যে তাইৰ ছোৱালী মানে তাই গৰীব হোৱা হেতুকে মানে এই আসামীজনৰ পালিত বাবা হিচাপে পালিত ছোৱালী হিচাপে আসামীজনৰ তাতে দিলে। আসামীজনে তাৰ পালিত ছোৱালী হিচাপে লৈ আছিলে। কিন্তু যেতিয়া এই কমপ্লেনেণ্টে ছোৱালীজনীক আলহী খোৱাৰ কাৰণে 4/6/2018 তাৰিখে ঘৰলৈ লৈ আহিলে, তেতিয়া এই নাবালিকা ছোৱালীজনীয়ে তাইৰ মাকক ক'লে যে মোৰ পালিত বাবাই মোৰ লগত দুষ্কৰ্ম কৰিছে, ধৰ্ষণ কৰিছে। তেতিয়া সেই বিষয় লৈ কমপ্লেনেণ্টে থানাত এটা এজাহাৰ দিলে আৰু এই এজাহাৰটো ৰেজিষ্টাৰ হ'ল কোকৰাঝাৰ PS কেছ নাম্বাৰ 295/18 আণ্ডাৰ ছেকশ্যন 4 অফ পক্সো। এই কেছত পুলিচে তদন্ত কৰি চাৰ্জশ্বিট দাখিল কৰিলে আৰু সেইমতে স্পেশাল কেছ নাম্বাৰ 31/18 আজি এইটো ৰায়দান কৰিলে। পুলিচে চাৰ্জশ্বিট কৰাৰ সময়ত পুলিচে অনুসন্ধান কৰাৰ পিছত সুবিৰাম ৰায় আৰু তেওঁৰ ৱাইফ ববিতা ৰায়ৰ বিৰুদ্ধে চাৰ্জশ্বিট কৰিছিল আৰু তেওঁলোকৰ দুজনৰ বিৰুদ্ধেই আদালত কেছটো চলি আছিলে। আৰু আজি আদালতে এই ববিতা ৰায়ৰ বিৰুদ্ধে একো তথ্য প্ৰমাণ নোপোৱাৰ কাৰণে তেখেতক খালাস কৰিছে, একুইটেড কৰিছে আৰু সুবিৰাম ৰায়ৰ বিৰুদ্ধে এই দণ্ড প্ৰদান কৰে, চূড়ান্ত ৰায় প্ৰদান কৰে। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133
910153630